जानायखौ नायनो नैनो दे गुड मर्निंनि लोगोफोर टेनसन न'आव फैलायबाय नालाय हर हरसे उन्दुनायाखै मालाय हौवा हिन्जावनि लाइन मारिनायखौ नुनानै बाबरे बोराय बुरैनि गोसो थोलायनाय इसोर बेसे नायबावनो सोर नुनो आंसो नुयो न' सिङाव थानानै भिडिअ कल रायलायनाय ओंखाम जानाय मानि भिडिअ कल रायलायनाय हिन्जावा ओंखाम जानायखौ नुवाबा गोजोनानो हौवानि बेसेबा उन्दुनाय मानि एस्रा उन्दुखायो भिडिअ कल अनलाइन नङाबा उन्दुलांनायानो हिन्जावा गिनानै हराव बेसेबा ओइ खन्थापारा गामिनि रुपालि लाजियाखै नोङो बाजारि मालायनि हुवाखौ बरायना लानो लाजियाखै अहायाखै नों फैसा थाखा जोंनि फैसा थाखा बेसे जाबावनो नोंलाय लाजियाखै नोङो देहा फानै फानै खायजा खालामनानै जोंनि आंनिफ्राय फैसा थाखा जानानैबाबो अहायाखै नोङो आरो दा गाराखै नोङो आंनि हुवाखौ बाजारि लाजिया नोङो दाबो हुवाखौ गारनो हाया नोङो आंखौसो उल्था दमहरबावदो नोङो खारस'नहैगोन माबा हैगोन एबार भाइरेल खालामबा होननानै लाजि गैयि बुन्दि थानो हायाखैबा नोङो बेलेग हुवा बरायना लानो हाया नोङो गथ' गथाय गोनां मानसिखौ मान आलाय सिलाय खालामदों नों मालायनि न'खरखौ पाप पिस्त' पाप नांगोन नोङो खारग'वा नोङो पाप पिसाला नोंसो स्वास्ति जाना फैयै आंनि हुवाया न'खराव खानसेबो फुजा फाथालबो होला फोरासे मारि बेसे मा लाजि गैयि बाजारि फोरासे मारिनायनि भिडिअ दं आङो एगारना होगोन आङो नोंखौ लाजि गैयि खुगा मन'ना दंमोन आं नोंसोरखौ हामगोन खोमा होननानै हामा सोर नुनो नोंसोरनिखौलाय आंनि हुवाया गामि गिदिं बेसेबा बाथ्रा खोन्था बुंहैनो हागो आं न' सिङाव थानानै आंखौ सोर मोनो आंखौसो गाज्रि नुयोना लाजि गैयि ओंखाम जानाय मानि भिडिअ कल सानफ्रोमबो बुलाय खोलाय ओंखाम जाजाबनो हायि उन्दुजाबनो हायि बाजारिया बापावै ओरैबायदि बरायनो रोंगौ इसोर भगबान बाजारिया मा एसे मालायनि संसारखौ धंख' खालामगोन नोंलाय लाजि गैयि पापि पाप नांगोन नोङो एम्फौ दैजोबगोन नोङो थैबाबो आगोर मोननाय नङा नोङो पाप पिस्त' साला नोङो हुवा आखासेनि खर'खौ जाखांनानै दा आंनि न'खरखौ जाबावदो नोङो पाप पिस्त' मा दरखार नों मालायनि हुवानि ओंखाम जानाय मा जानाय सानफ्रोमबो भिडिअ लाबाय थानो बाजारि लाजियाखै नोङो दाबो अहाजासे माबानानै जानानै दाबो अहायाखै नोङो बेलेगाव लाना खारनाया हुवाखौ नोङो बाजारि बेलेगाव लाना खार लिंनानै इ न'आव दोनबाय थानाङा इ न'आव माबा जायगा गैया इया बेलेगाव लाना खार नोङो मालायफोरा खारदो सं नोंबो लाना खार बेलेगाव बाजारि एगारना होखादो सं आंलाय 5 बोसोर एगारना होबाय सं लाजि गैयि 5 बोसोर एगारना होबाय सं मोनखाबाय संलाय 5 बोसोर अहायाखै थेवबाबो अहायाखै इमान गथ' गथाय थानाय न'खरखौ नोङो इमान आलाय सिलाय खालामबाय थानो लाजिया नोङो आंखौसो नुगोन दानो आंखौसो होनगोन हिन्जावानो दावराव खालामबाय थायो होननानै आंखौसो नुगोन नोंसोरनि बुन्दा बुन्दि माबालायनायखौ सोर नुदो आंसो नुदो लाजिया नोङो अनलाइन नांगौ इनो बाजारिनो हराव उन्दुनायानो अनलाइन नांगोन इनो हुवानो भिडिअ कलाव लान्थिथि जालायनानै भिडिअ कल हरबाय थानो लाजियाखै नोङो बुन्दि नोंनि बुन्दिखौ सोर नुदों नोंनि बुन्दिखौ सानफ्रोमबो खायजा खालामबाय थानाय हराव हरसे खायजा सरि बाजारिनि थाखायनो